खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। 7 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै हामास आरो इजराइल दावहाया दिनैसिम 27 सान जाफैलायबाय, नाथाय बे दावहाया जोबनायनि लामा फारसे आगान सुराखै। बे दावहायाव दिनैसिम गासै 8,800निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमाबाय। बेनि गेजेरावनो हामासनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरांबो नुजाथिदों। इजराइल आरो हामासनि दावहाखौ लानानै इउएनआव मोनसे सावरायमेल लानाय जादोंमोन। बे सावरायमेलाव गासै 193 हादोरफोरा बाहागो लानानै दावहाखौ फोजोबनायनि फारसे भटिं खालामनाय जादोंमोन, जेराव गं 120 हादोरफोरा दावहाखौ फोजोबनो थाखाय भट खालामो। बिनि हेंथायै आमेरिकाजों लोगोसे गं 14 हादोरा दावहाखौ जाबाय थानांगौ होननानै भट खालामदों, नाथाय भारत हादोरजों लोगोसे गं 45 हादोरफोरा बे भटिंआव बाहागो लायासै। दा इउएननिफ्राय दावहाखौ फोजोबनायनि बिलआ पास जाबाय आरो थाबैनो बे बिलनि बादियै दावहाखौ माखासे सार्थआव फोजोबनाय जासिगोन। बेखौ लानानै इजराइल हादोरनि राजदूतआ गोजोननाय मोनैखौ फोरमायदों आरो बुंथियो दि दिनैनि सानखौ इजराइल हादोरा गोसोम सान महरै गोसोआव लाखिगोन आरो हामासआ थाबैनो इजराइलनि लांखारनाय सुबुंफोरखौ हगारना होजोबनो नांगौ। बेजों लोगोसे इजराइलाव बम गावहरनायखौबो बन्द खालामनांगौ होननानै बुङो। गुबुन फारसेथिं फिलिस्तिन हादोरनि राजदूतआ बे थांखिखौ लानायनि थाखाय गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। मोजां मोननायनि थाखाय सिमानि गोफार सुगोनां तारखौ बारबोनानै आसामसिम फैबाय सासे आइजोआ। थारैनो मोजां मोनलायनायनि थाखाय मानसिया मा खालामनो हायि खामानि दं। मोजां मोनलायनायनि थाखाय सोरबा गावनि फिसायजों लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरखौबो गारनानै सिमा बारना फैनो हायो। बिनिनो मोनसे बिदिन्थि महरै सिमा हायदारखौ लानो हायो। बिथाङा गावनि मोजां मोननायजों जुलि जानो थाखाय गावनि 4 गथ'फोरखौ लानानै पाकिस्तान हादोर आरो गावनि फिसायखौ नागारनानै भारत हादोराव फैदोंमोन। थिग बेबादिनो आरोबाव मोनसे जाथाय नुजाथिदों। बे बाराव पाकिस्तान हादोर नङा, भारतनि नुसुंसे हादोर बांलादेशसो। बांलादेशनिफ्राय सासे आइजोआ सिमायाव थानाय सुगोनां गोफार बेराखौ बारबोनानै गावनि मोजां मोननायजों जुलि जानो फैदों आसाम रायजोआव। बिथाङा बांलादेश हादोरनि मौलवी बाजार सिलुया गामिनि थागिबि आरो बिथाङा बांलादेश हादोराव गावनि फिसायजों लोगोसे 4 बोसोरनि सासे गथ'बो दंखायो। नाथाय गावनि मोजां मोननाय कबिराज साद्दामजों जुलि जानो थाखाय बिथाङा गावनि फिसाय आरो 4 बोसोरनि गथ'खौ नागारबोनानै सिमानि तारखौ बारबोना आयेननि बेरेखायै आसामसिम सफैनो हादों। आसाम रायजोनि सिङाव थानाय त्रिपुरानि फुलगुरि गामिनि थागिबि कबिराज साद्दामआ बिथांजों ससियेल मिडियायाव लोगो मोनज्लायनानै गोसो थोलायदोंमोन होननानै मिन्थिनो हादों। दा बे आइजोखौ त्रिपुरानि सुराइबारि पुलिस बिफाना खौरां मोननानै हमबाय आरो पुलिसखौ गिनानै कबिराज साद्दामआ खारखोमानानै दं होननानै मिन्थिनो हादों। माखासे जाहोननि थाखाय आइजोनि मुंखौ खौरां बिजोङाव फोसावनानै होनो हाथ'वाखै होननानै पुलिस बिफाना फोरमायदों। खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि समाबाय समस्ति लिमिटेडनि मावख'खौ मैया ताला मारिनानै बन्द खालामदों। मानोना खैराबारि समाबाय समस्ति लिमिटेडआव गोदानै थिसननाय सेक्रेटारि मासियाव बैसो बारनाय आरो हायार सेकेन्डारि पास जानाय सुबुंखौ सायख'नायनि थाखाय ताला मारिना होनाय हाबाफारि लादों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला थांनाय 25 सेप्तेम्बर खालारखालि खैराबारि समाबाय समस्ति लिमिटेडआव नेहाथारि मासिनि गोनां जानायनि थाखाय मोनसे फोसावलाइ ओंखारदोंमोन। बे फोसावलाइयाव फोसावनाय बादिब्ला बि.कम पास जानाय आरो 50 बोसोरनि सिंनि बिजाथियासो इन्टारभिउखौ होनो हायोमोन, नाथाय समाबायनि दैदेनगिरिफोरा बिनि उल्थायै खामानि मावना हायार सेकेन्डारि पास जानाय आरो 54 बोसोर बैसोनि सुबुंखौ इन्टारभिउ खालामहोना नेहाथारि मासिनि थाखाय सायख'दों। बेखायनो खैराबारि दख'रा एबसुआ जेब्लासिम बेनि सायाव मोजां सावरायनाय जाया अब्लासिम बे मावखुलिखौ ताला बन्द खालामना लाखिनाय जागोन होननानै फोरमायदों बिथांमोना। हादोराव फिन बारायलायबाय सामब्राम गोजानि बेसेना। थांनाय दानसेनि सिगांसो सामब्राम गोजानि बेसेनखौ मिरु आरो रायजो सोरखारा खमायनानै होनाय जादोंमोन, नाथाय मैयानिफ्राय सामब्राम गोजानि बेसेनखौ हरखाबै बारायदों होननानै मिन्थिनो मोन्दों। बेनि सिगां दिल्लीयाव सामब्राम गोजानि बेसेना 70 रांमोन, नाथाय दा सामब्राम गोजानि बेसेना 1 केजिआव बारायनानै 90 रां जाबाय आरो 90 रांखौबो बारायना 100 रां खालामगोन होननानै मिन्थिना मोननाय जादों। दा आसामावबो सामब्राम गोजाजों लोगोसे बिलाथि, फान्थाव
आरो कबिनि बेसेनखौबो बारायसिगोन होननानै मिन्थिनो मोननाय जादों। दासान्दि आसामाव जायगा लाना जायगा सामब्राम गोजानि बेसेना गुबुन गुबुन, बबेयावबा 40 रां आरो बबेयावब्ला 50 रां, नाथाय मैयानिफ्राय आसामाव बेयो बारायनानै 70 रां जाबाय। बेखौनो रायजो सोरखारा बारायनानै 100 रां खालामनाय जागोन होननाबो मिथिनो हादों। एनएलएबीनि सासे केडारखौ कक्राझार पुलिस बिफाना मैयायो हमदों होननानै खौरां बिजोङाव दावराव जानायखौ नुनो मोन्दोंमोन। दा बेनि सायावनो एनएलएबी आफादनिफ्राय गांसे लाइजामनि गेजेरजों हमजानाय सुबुंखौ एनएलएबी आफादनि नङा होननानै फोरमायदों। थामहिनबा कक्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि टिपकाइ ओनसोलाव हमजानाय 38 बोसोर बैसोनि सुजित भारतआ बावैसो सिगां आसाम सोरखारनि खाथियाव गावखौ आखाइ दिखांना गथायनाय केडारसो होननानै फोरमायो एनएलएबी आफादनि इनफरमेशन एन्ड पाब्लिसिटि सेक्रेटारि बि बुहुमसा बिथाङा। मख'नो गोनांदि गावखौ रायजो सोरखारनो गथायनाय एनएलएबी आफादनि सोद्रोमाया टिपकाइ ओनसोलाव थाथ'नाय बादा एबा टेम्परारि केम्प लुनानै टिपकाइ ओनसोलनि गलादार आरो खायसे सुबुंनिफ्राय रां दाबिबोबाय थादोंमोन। बे रां दाबिनायजोंनो सोमोन्दो थानाय सुजित बराक मुंनि सासे एनएलएबी केडारखौ कक्राझार पुलिस बिफाना सुक्रुबार सानखालि हमदोंमोन। दा बे केडारखौ एनएलएबी आफादनि नङा होननानै रोखा खालामनानै होदों बि बुहुमसा बिथाङा। गुजरात रायजोनि सुरातआव मोनसे जोबोर गिख्रंथाव जाथाय जानानै थांदों मैयानि सानाव। नखरसेनिनो सा 7 सुबुङा गावखौनो फोथैनानै लादों। गावखौनो फोथैनानै लानाय सा 7 जोनफोरनि मादाव 3 उन्दै गथ'फोरबो दंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला नखराव नखर सालायनो गोबां रांखावरिनि जेंनाजों मोगा मोगि जानानै आंखालाव गोग्लैनानै दंमोन। रांखावरिनि आंखाल जानायनि थाखायनो नखरनि बिगोमाया गावजों लोगोसे उन्दै गथ'फोरखौबो फोथैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बिथांमोना थारैनो गावखौ बुथारनानै लामारदों ना बिथांमोनखौ सोरबा बुथारनानै गालांदों, बिनि सायाव सुरात पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं। नोंथांमोना 50,000निफ्राय 10 लाख रांसिम मोननो हागोन लन। नोंथांमोना बेफार फालांगि एबा बायदि खामानिनि थाखाय रांनि गोनांथि जादों नामा? नोंथांमोननोबो जुदि फालांगि खालामनो थाखाय रां नांगौ जादोंब्ला भारत सोरखारा गोजोनथाव बिथांखि लादों। जायफोरा बेफार फालांगि खालामनो सानदों, नोंथांमोना 10 लाख रांखौ मोननो हागोन प्रधान मन्त्रि मुद्रा योजनानि गेजेरजों, आरो नोंथांमोना बे रांखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नांगोन। mudra.org.in वेबसाइटआव थांनानै बे वेबसाइटनिफ्राय फर्मखौ डाउनलड खालामनानै लानो नांगोन। बिनि उनाव नोंथांमोननि गासैबो फोरमानलाइखौ जायखिजाया सरकारि बेंकआव थांनानै हैनो नांगोन आरो गासैबो फोरमानलाइफोरा गेबें दङब्लासो नोंथांनि फोरमानलाइखौ बेंकआ गनायथि होगोन। बे 10 लाख रांनि मुलाम्फाखौ मोनफुंनो थाखाय फोरमायबावनाय बादिब्ला नोंथांमोननि बैसोआ 25 निफ्राय 70 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय जानो नांगोन आरो एप्लाइ खालामनायाव आधार कार्ड, पान कार्ड, पासपर्ट आरो थानाय फोरमानलाइफोरखौ जमा होनो नांगोन। अब्लानो नोंथांमोना बे मुलाम्फाखौ मोनफुंनो हागोन। बर'नि दोरोङारि मोसानायफोरा आथिखालाव गोजौ मानदान्दायाव सौहैनो हादोंसै। बर' हारिनि बागुरुम्बा मोसानाया आथिखालाव सानफा एफा मुलुगाव सिनायथि जालांगासिनो दं। थिग बेबादि समावनो भियेटनाम हादोराव बर'नि बागुरुम्बा मोसाखावरि हान्जाया मैया आरो दिनै साननैनि हाबाफारिजों खुंजानाय नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंदों। बड'लेण्ड हालामनि कक्राझार आरो रंफल बिलिनि मोसाखावरि हान्जाया बे फेस्टिभेलाव बाहागो लादों होननानै मिन्थिनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव जोबोरै गिख्रंथाव जाथाय जादों। बापन दैमारि मुंनि सासे सुबुङा गावनि नैथि बिसि, बिबोनां आरो 5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गोफार देगारजों थुनानै गोब्राब जोखोम खालामदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागासिनो दं। फोरमायनाय बादिब्ला बापन दैमारिया बे जाथायखौ खालामनानै खारखोमानानै दं आरो माजबाद पुलिस बिफानाबो बिखौ गोख्रोङै नागिरगासिनो दं। जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा जादों नैथि बिसि अरुण दैमारि, बिबोनां दीपक बुआ आरो फिसाजो जयती दैमारि। बे जाथायखौ बापन दैमारिया थांनाय सुक्रुबार सानखालि मोनाबिलिनि 4:30 रिंगासोआव बे जाथायखौ माइ फोथाराव खालामदों होननानै मिन्थिनो हादों। मख'नो गोनांदि बापन दैमारिया 2 हिनजाव दं आरो बियो रेलवे बिफानाव साख्रि मावो होननानैबो मिन्थिनो हादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।